खुलुमबाय नोंथाङा नायगासिनो दङ बड'लेण्ड खौरां दिनै बड'लेण्ड खौरांनि स्टुडिअ आं रमेन बर'। बड' सिने आर्टिस्ट एस'सिएशननि बिथांखिनि सायाव जेम्सनि खेंफोरथियारि बुंफिनथाय। बावैसो 7 सेप्तेम्बर खालाराव बिसाया अदालगुरियाव मोनसे मेलनि जोहै थिरांथाय आरो बिथांखि लानाय जादोंमोन जेम्स मुसाहारि आरो गेमस्रि दैमारि सानैखौबो बिसानिफ्राय गोजान खालामनायनि। बेबायदि बिथांखि आजावनायनि गुबै जाहोनानो जाबाय सानैबो महरगिरिफोरा गावजों गाव ससियेल मिडियायाव बाथ्रा दान्थेलायनायजों दुंब्रुद दावहा नांनाय। नाथाय बड' सिने आर्टिस्ट एस'सिएशननि बिथांखिनि सायाव जेम्सनि खेंफोरथियारि बुंफिथायखौ बावैसो ससियेल मिडियायाव नुनो मोननाय जादों। बिसाया जायफोर बिथांखिखौ लाबाय बेखौ जेम्सआ नाजावना लानायखौ रोखा बुंथिनानै होदों। बर' सावथुन मुलुगाव 2014 मायथाइयाव जोखोम सावथुनाव माबोरै फैनो गोनां जानायनि खोथाखौ रायखांनानै स्क्रिप्ट राइटार पंकज लाहारिनि सोमोन्दैबो बिथाङा फंनैसो बुङो। बिथाङा पंकज लाहारिखौ बर'नि सावथुन मुलुगाव माबोरै लाबोनाय जानाय बेनि सायावबो बिथाङा बुंथियो आरो पंकज लाहारि बिथांखौ सावथुन मुलुगाव लाबोनो हानानै बिथाङा गोजोननाय मोन्दों होननानै गावगाय फोरमायदों। बेल' नङा, रोजाबगिरि गुरु पबित्रनि सोमोन्दैबो बुंथियो। आं बेखौनो नोंसोर जि खालामदों आं बेवहाय एग्रि। आंहा बेयाव जेबो नोंसोरनि सेराव आङो नोंसोरखौ माने आथिं खुलुमथाबनानै बा आंखौ बिदि खालामा बेयाव जेबो बुंनो गोनां गैया। नाथाय आंनि खामानिया बे नङादि बर' हारियाव थानानै बर' हारिखौ गुबुंले खालामनो नागिरनाय बेखौ जेम्सआ होबथानोसो ओंखारबोखादों। जेम्सआ साख्रि थानायखायसो हायाखै होननानै बुंखादों। आं गोबां भिडिअ'नो बुंगासिनो दङ आरो आंनि खामानिया बेसोदि आं दा फैनो गोनां उन्दै फंबाय बिनानावखौ माबायदि साख्रि सोनांगौ माबायदि साख्रि मोनहोनांगौ आं बेखौसो सानो। नाथाय नोंथांमोना दिनै जोबोर मोजां खामानि मावबाय। जेम्सखौ नोंथांमोननिफ्राय गोजान खालामदों। आं बेनि सायाव जोबोर नोंथांमोननिसिम आंनि न'खरनिफ्राय जानानै आरो आंनिफ्राय जानानै आंनि न'खराबो बेयाव जेबो बुंनो लागा गैया। नोंथांमोनखौ गाज्रि मोननो लागा जेबो गैया आरो आंबो गाज्रि मोननो लागा गैया। बेनि थाखाय नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय जय हिन्द। आरो आं बेखौनो बुंनो थाङो जोबनायाव आङो बर' कालसाराव 2014आव फैदोंमोन। 2014आव आङो जोखोम फिल्म बानायबाय। दिनै बिथां पंकज लाहारि आदाखौ लानानै पंकज आदा लाहारिखौ आदा आंनि फिल्मा बिदि जानांगौ, कामान्ड' स्टाइल जानांगौ, फौजि स्टाइल जानांगौ होननानै आङो बुङै आदाखौ लिरहोनानै आङो 2014आव साक्सेस जादों मोनसे फिल्मावनो। दिनै आं फैसा खरस खालामनानै फैसा गारनानै आङो पंकज आदाखौ दिनै बर' हारिनि गेजेराव जौगाहोनो हाबाय बा सिनायथि होनो हाबाय। जोखोम फिल्म बानायनायावनो आंखौ रायजोफोरा सिनायबाय, पंकज आदाखौ सिनायबाय आरो नेक्स्ट फिल्म आं बानायबावबाय जिनिर संगिनाखौ लानानै पंकज आदाखौ लिरहोबोनानै बेनिफ्राय पंकज आदाखौ आं दिनै जोंनि जायगानि मानसि बिथां पंकज लाहारि आदाखौ आङो बर' फिल्म इन्डास्ट्रियाव जौगाहोनो हाबाय बा रायजोफोरनि सिगाङाव सिनायथि जाहोनो हाबाय। बेनो आंनि माने मोनसे माबा आरोना प्राउड फिल खालामो आं। जाय मानसिखौ दिनै रावबो सिनायनाय नङामोनबो जानो हागौ, नाथाय बे मानसिखौ आं बर' हारियाव सिनायथि होबाय। आरो बिथां पबित्र आदाया गोबां बोसोरनि सिगांनिफ्रायनो बड' कालसाराव सल' रोजाबो, मेथाइ लिरोबो, मिउजिक दामो, सब जोंनि एरियायाव सिनायो। नाथाय बिथांखौबो आङो फिल्म लाइनाव बिथांजों आं मा फिल्म बानायदों बड'लेण्ड फाइटार आं खरस खालामनानै फैसा आरो उदांस्रि बानायदों। आङो बिथांखौ लोगो लानानै बिथांजों लोगो जानानै आं मोननै फिल्म बानायनानै बिथांखौबो आङो बिथाङा सल' रोजाबनाय बायदिसिना माबायाव फेमासमोन। फिल्म लाइनावबो आं बिथांखौ लाबोनानै बिथांखौ दिनै आं फिल्म लाइनावबो रायजोफोरनि सिगाङाव सिनायथि होनो हादों। बे आंनि गोसो सिङाव थागोन। बिथांमोना पंकज आदा आरो बिथां पबित्र आदामोना आंखौ गाज्रि मोननो हागौ, नाथाय आङो बिसोरखौ आंनि गोसोनिफ्राय माने आंनि माबानिफ्राय थाखा फैसा खरस खालामनानैबो आं रायजोनि सिगाङाव हारिनि सिगाङाव दिनै सिनायथि जानो हादों। बेनो आंनि थाखाय जोबोर गोग्गाथाव। आं गावखौनो गोग्गायो। नोंसोर बुंलायना आं गावखौनो गोग्गाना लागोन। आङो पंकज आदाखौ दिनै बेफोरबायदि सिनायथि जाहोनो हाबाय। दिनै पंकज लाहारि होनना बुंबानो पंकज आदानि फिल्मा सोलियो, नंगौना नङा? जोखोम बानायबाय, जिनिर बानायबाय, लोरगिदिङा बानायबाय। बेनि उनाव दा गिदिर प्रडाक्सनाव बिथाङा मोनलांबाय। बिथाङा दिनै धिराज, लोरगिदिङा, गान्जा फाग्ला बायदिसिना फिल्म दिनै बिथां दा बिसम्बि बानायबावदों। बिथां धिराजआ बिथांखौ लाबाय। धिराज प्रडाक्सना बिथांखौ लानानै खामानि मावो। दा आंनिफ्रायसो स्टार्ट जादोंमोन नालाय, बेनिखायनो आंनि गोसो सिङाव बे प्राउड फिला थाबाय थागोन आरो। नोंथांमोना आंखौ गाज्रि मोनो बा मा मोनो बे आंनि गोसो सिङाव प्राउड फिल मोनसे थागोन। बिथां पंकज आदाखौ आं फिल्म लाइनाव बोखांदों आरो पबित्र आदाखौबो आं फिल्म लाइनाव मोननै फिल्म बानायनानै गोबां मानसिजों सिनायथि जाहोदों। आंनि गोसो सिङाव थागोन आरोना। आंहा आरो जेबो बुंनो गोनां गैला। फैनो गोनां भिडिअखौ नोंथांमोना नेबाय थादो। आंना न'आव प्रब्लेम जाना दङ। मामिया जोबोद डेन्जार, सुगार बारा जाजोबदों, प्रेसार ल' जाजोबना दङ, थाबायनो हाया, मेगन नायनो हायाखै। आंनियाबो लोमजालाय लांबाय। दा आंबो लोमजानानैसो दङ। गोसोआ मोजां नङा, माने लोमजादों आंबो।
ओरैहाय बिसानि बिथांखि लानाय उनाव जेम्स मुसाहारिनि उल्था मिरु गेमस्रि दैमारिनि खेंफोरथि मोननाय जाथ'वाखै। गुबुन फारसेथिं सानैबो महरगिरिनि अनसायग्राफोरा ससियेल मिडियायाव गावबा गावनि सानस्रिखौ फोरमायनायखौ नुनो मोननाय जादों। बेनिनो खायसेनि बादिब्ला बिथांखि लानाया मोजां जादों, नाथाय खायसेनि बादिब्ला बिथांखि लानाया मोजां जायाखै। बबेखानि दान्थे बिदान्थिया सोलिबाय थागोन, मानोना सुबुंखान्थि हादोराव बयहाबो बुंनायनि मोन्थाय दङ। निउज डेस्क बड'लेण्ड खौरां। दानिया नायगिरि नोंथांमोननो मोनसे दुखुनांथाव खौरां होनो नागिरदों। आसामनि ब्रह्मपुत्र दैमानि सायाव गंनै नावनि सौग्रावलायनायनि जाहोनाव खमैबो सासेनि जिउ खहा आरो 4 गोमाना थानायनि सन्देह। सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बादिब्ला गुवाहाटीनिफ्राय 350 किल'मिटार गोजान जरहाट जिल्लानि नेमाटी घाटआव गंनै नावा सौग्रावलायनायाव बे जाथाया जायो। बे जाथायनि उनाव रायजोनि गिबि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्माया खेंफोरथि होनायनिफ्राय खायसे खोथाफोरा सोराङाव फैदों। शर्मा बिथाङा बुंथिनाय बादिब्ला सासे गाखोआरिखौ गोथाङैनो बोखांनाय जायोब्लाबो जरहाट मेडिकेल कलेजाव थैहोयो। गाखोआरिफोरनि सा 44फोरा रुगुंसिम फैनो हायो आरो गावसोरो सिनायथि होयो। नाथाय गाखोआरिफोरनि सा 4आ बुंनाय समसिम गोमानानै दङमोन। बेनि सायाव संदाननो थाखाय माजुलिनि डिसि बिथाङा नाजागासिनो दङ होननानैबो फोरमायथियो। बे खामानिनि थाखाय SRDF लोगोसे NDRF हानजाखौ थिसननायनि खोथा रायखांदों मन्त्रि बिथाङा। बे जाथायनि सोमोन्दै नखर मन्त्रि अमित शाह लोगोसे गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदी बिथाङा मैया मोनाबिलियाव खौरां लाहर होननानै मिथिनो मोननाय जादों। माजुलिनिफ्राय जरहाट फारसे फैनाय नावाव गाखोग्राफोरा रावबो लाइफ जेकेट गानाखैमोन एबा रावनोबो गाननो होनाय जायाखैमोन। टिकेटनिबो बेबस्था गैयामोन। बेफोर गासैबो दायफोनां बिथिंखौ नायहरनानै सोरखारा खायसे गोरा राहा लानाया सोराङाव फैदों। सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बादिब्ला इनलेन्ड वाटार ट्रान्सपर्ट आसामनि 3 मावख'गोराफोरखौ साख्रिनिफ्राय होखारथ'नाय जादों। निउज डेस्क बड'लेण्ड खौरां। बयजोंबो मिथिजानाय हिन्दी सावथुननि फावखुंगुर अक्षय कुमारनि बिमानि रुंसारि बुधबार बाराय 8 सेप्तेम्बर खालारनि फुंबिलियाव रुंसारि जायो होननानै मिथिनो मोननाय जादों। बेजों लोगोसे दिनैनि रादाबाबो एसेनोसै। गोजोन्थों।